मा सोदोबा UND दो स्टार्ट जायो आरो UND आवनो जोबो? बिनि एन्सारखौ आं फैगोन पार्टआव होगोन। दायो आं नेक्स्ट कुइसनखौ नोंसोरनि गेजेराव सोंगोन। कुइसन नाम्बार 1, मा सोंनायनि फिननाया दानो दानो सोलायो? एन्सारा जाबाय टाइम। एन्सारा टाइमा दानो दानो सोलायो। नेक्स्ट कुइसन नाम्बार 2, मा बुस्थुखौ जेसांनो बोगोन एसांनो खान्दा जागोन? एन्सारा जाबाय सिगारेट। सिगारेटखौ जेसांनो बोगोन एसांनो खान्दा जालांगोन। दिनैनि थाखाय कुइसना बेसेयानोसै। नोंसोरो आंनि कुइसनखौ गाहाम मोनोबा अन्नानै साबस्क्राइब खालामगोन आरो लाइक खालामगोन। थेंक इउ।